हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअजों गासैखौबो बरायबाय लोगोफोर नै मा लाबोखो बाजारनिफ्राय पटल बानलु आरो नै दिंखिया ओमफ्राय दायोहाय आङो दिंखियाखौनो एवगोन आरोना आं दिंखिया बिहरदोंमोन ओमफ्राय नै गामिफोरावबो लामाफोरावबो दिंखियाबो मोननो गैला नालाय ओंखायनो मोनजानोबो थांला बेखायनो बायनानैनो लानानै फैबाय आरोना जानो थाखाय ओमफ्राय दायो आं बेखौनो सायनोसैलाय बायनानै जायाबा मोनजानो गैला लोगोफोर मोनजानो थांला खानो थांनोबो सोलाबा आरो खाथि खालायावबो गैया आरोना गोजानफोरावसो दङ नामाथाय थांनायबो जाया नालाय आरो नागिरहैबाय थानोबो सोलाबा नै लोगोफोर सुखांखाबाय आङो ओमफ्राय दायोहाय एवनोसै ओमफ्राय दावदैदोहाय एवबोला गोथाव जायो आरोना जानो मोजां मोनजायो नाथाय जोंहा दिनै निरामिस आरोना बेखायनो दावदैबो लायनाय जायासै निरामिससो नालाय नङाब्ला दावदैजों जानो हागौमोन ओरैनो गोजा एवनोसै आरोना ओरैनो गोजाब्लाबो आं गोथाव मोनजायो ओमफ्राय नै लोगोफोर खान्थाल बेगर गरनैसो एवबाय मानो होनब्ला बेखौहाय आं बाथोन जागोन आरोना बेखौ बाथोन जानो जोबोद गोथाव मोनो खान्थाल बेगरखौ ओमफ्राय नोंसोर जायोना जाया कमेन्ट खालामना खोन्थाहरदो खान्थाल बेगरनि बाथोनखौ गोथाव मोनजायो आरोना ओमफ्राय बेखौबो आं बाथोन देनोसै आरोना बेनिफ्राय नै बानलुआ जा साइज आरामथार बाथोनाव होनोसै आरो बेखौ जा मोजाङै गोलाव मोनबाय लोगोफोर दिंखिया एवनायाबो आरो खान्थाल बेगराबो मोनबाय दाना बाथोन देनोसै आलुखौ एवग्रोनोसै बाजारनिफ्राय लाबोदो दाखालि मोनखाबाय स्रेम जालायबाय गोरानखा नालाय ओंखायनो थाबनो स्रेम जायो आरोना देनोसै खान्थाल बेगरा बाथोनाव जेबो आरोना आङो थाव गोथां होदेरबा मोदोम जाबाय बरिया नङा जाजोब्बाय आरोना लोगोफोर सासेयाथ' नै जाबायानो दिंखिया
दालि ओंख्रि जोंहा खासेया जाबायानो आरोना जाखांबायानो ओमफ्राय लोगोफोर आं दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर जोंहा ओंखामबो जाखांबाय सासेया ओमफ्राय आंबो जानोसै दायो अब्ला बेखिनियानोमोन बाय बाय खान्थाल बेगर बाथोन दिंखिया भाजा ओंखाम दालि